Yes, boy, no bet. Try you kill balloon. Ini chicken yang lagi langjung nang. Deh. Hey, बुंफोरथिना हायाखै मायाखै होननानै बुंनो मोननाय नङा. मा होनदो? ओरैनो इन्टारेस्ट मोनदो थाबायनो. Maksudnya bibarनि parkआव थांखाबाय थायो नालाय. लहानि इन्जिननि गारि बोरायनि parkआव. Hoi, गाजालै इयो. Hoi. Injin थाव गग्रा. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दिनै आङो तिनिसुकियायाव दंफैयो माबा दिगबय ना मा दिगबय होननाय जायगायाव फाइनालि लोगोफोर हरसे उन्दुनानै ट्रेन सायाव गाखोनानै नै फरायनायाबो दासो ओइ बिजौआवसोमोन आरो माने इयाव दा जागा खालि मोननायखाय जना दंफैयो जोङो खस्थ' मोनदोंलै आं इदि मोनदों थ' हिट मोननाया मोनदो एख' मोनाखै खस्थ' मोनाखै उदै सादो दैबायलै दैया लों दै लोंना बेदर जाग्रा ट्रेन सा मानि ट्रेन सा मानि बेदर ना लाना फैयो जाखारदो दासो सोरांबाय नै लोगोफोर माबोरै हाल-साला दाबो मोनलासं नै ट्रेनावनो हरसे सानसे जानोसै हे खर' साजोब्बाय हागोन हाला दाबो मोनला दंबावो मथा-मथि मोननै स्टेसन बारबावनांगोन होमबासो मोनसिगोन थरायनाया जा धैर्य जाथारबाय ओंखाम उखैनो जाला नामा एकदमबारे नै दासो मोनफैबाय आरो दा लांनो फैगोन ना टाउन बानिखिनि मोनामजोबो आङो टाउननि बासना लाना हागोन ओमफ्राय मोनामसोगारो मोनामखाजोबो नामा जोंनि क'क्राझार बाक्सा उदालगुरिफोर बायदि जायालै बे जायगायाव फसानगोन आं सेनगोनलाय फसाफ्रा मोनामनाय मोनसोगारो आंनि खोनानायावल'सो मोजां जायगा जोंनि माबा बायदि गैया लांफैग्राया मोनफैगाबाय जोंना एनो माने जोङो आइनि बिदानि फिसालानाव फैदो आरो माने सार्भिस मावना इयाव दंफैयो फेमिलि लानानै ओमफ्राय दा सासे मानसि लांनो फैदो जोङो नै अबेजों थांनांगो थ' मा होनदो साइकेलसो फैदो अबाव दोनदो साइकेला दोनखो एसे मोजां नांदो बाबगोन ना मोजां मोनबाय नङाबा बबावबा आलाय-सिलाय खोमसि मोनबाय दंमोन ना खोमसि मोनबाय दंमोन माबासो लांफैबावबाय आरो नै जोंखौ ना आब' लांफैबाय नोङो नै दिबबयाव मोनफैबाय ओइनो बिदा नेगासिनो इयाव मोनफैनानै एकदमबारे फ्रेस जानानै दुगैनानै साफा स्रां जालांबाय दा फरायनाया नै ओंखारनानै मा मावबाय दंथाय मिथिया जायाखै नामा ओंखारनाया दुगैखांबाय नै जा थान्दा लोंहांदो नै बाजै ओमफ्राय नै आदा जोंहा मामानि फिसाला जोंहा आइनि बिदानि फिसाला आयो या वे जाने बाबू गेदेर दङ माबोरै मोनफैनानै मोजां मोनबाय नै बाजै लोंग्रोदो थान्दा लोंनोसै एसे गुसु जानायनि Angkat depan bisa lah ya. Gelang sih kan? Gelang kan? Polanya. Sungguh. Jinggo.
ओंखामनिफ्राय जाखांनानै दसे जिरायदो आरो ओमफ्राय इथिंजाय टिभि कार्टुन नायगासिनो नै बाबुआ नै फंबायनो खानाय खानना होलायदो हेपि मालाय गांगा थफाखौसो सिनायलायो एसे गावसा बिफादो एखे नालाय एसे ओमफ्राय आंखौबा सिनायथारा ना बाबु ना आंदो मानो बामजाया नोङो गिदो आंखौ गिदो होदाय जायाखै देना खुबिनदे नैयाव नै गोबाङानो जाबाय आरो आमलाय बया थायना दं नै आमलाय माखा बा खुबै हे ini sukiannya amlek langjung nang deh nah kencong boy aku boleh menglai aku dah nih kini aku mulai beni tuan siapa ya yang pisteu nang apa नै दिजों गोबां जाखाबाय आरो नै लांगोन जों इखौ आसार बानायगोन दे उबै deh mak raja dan desi nih bawa aku yang deh kue hui nang dena tiny kerja kon mana ini beta nang ade nama bu angke lah deh kau apa tinsuk yo pindah untuk kondas kan kau ini mah tini sukia ya dong punya apa Digboy nama Digboy होननाय जायगायाव ओमफ्राय ना tini sukiयानो गोलैयो आरो दा जोङो बेरायनो थांनि ओरैनो बाजैमोन दङ आदानि फिसाला ओरै बाजै मोजां थांनाय जायो नायनोसै मा दङ बेरायना फैनोसै खनसे टाउनाव आं थावै सिंगल गाखायो आरो नायदो गावनि हानुखायोना मानसिखौ banget tata फिसाला खासे मोनबाय नै गांगा थफाया दा जोङो थांबाय थानोसै ओमफ्राय आंबो थांबाय थानोसै माबायदि जायगाफोरखौ एसे नायनानै थांनोसै आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफाबाय थादो दासो जल' थादो बामजाथाराखैमोन आंदो दा आरो बेलेगाव था होनदो नालाय एसे मिथिदो आरो आंबो पार्कआव था होनदो होननानै ना tuh pilih gakanसै गाखोदो pilih बेरायनोसै नै माखासे राव नायना फैनोसै टाउनखै मिउजियामाव हाबहैनो नै दिब्बयनि मिउजियाम मा दङथाय बरियानो सं हा जाबोखानाय दिनै आंदो ओमफ्राय मिउजियाम हाबनो होना होआ थां हाबनो होना माने कनफिउस जाना दं हाबनो एबा हाबनोसै बे हाबनो हाबला पार्कआव बेरायनोसै जायगायाथ' ओरै बरिया नै ओरै माबायदि होनदो मायाव फैदो फैदो टाइगार गोजा नामा टाइगार सिनायदो आरो सिगां सोंना भिडिअ खालामनो मोनानो लोगोफोर खिन्थु सिङाव मबाइल लांनो मोना नोंसांमोननो खोन्थाला जोंल' नायनोसै फरायना नांदो नायनोसै आरोना नै आवलांसै बुहुद बुस्थु दङ नै माखो मोजांथार दे इखो नङाब्रा माखो होनदो ओरैनो इन्टारेस्ट मोनदो थाबायनो इन्टारेस्ट मोनदों दा दं थाबायब्लाङो नैयाव नै इंराजफोरबो दंलाय गोदो गोदायनि इंराजफोरा बानायना गालांनायमोन आरो ओमफ्राय दा जोंनिया आरो बेखौनो माबा खालामफिनबाय दङ ना माबोरैथाय इदिसो खोमा बुजिलायाखै खिन्थु इंराजफोरनिल' फट' नुगासिनो जिता नुदो मा मिथिबाय माया थारमाने गोदो गोदाय जेनेबा जोंनि आसाम मा होनो जोंनि आसामखौ गाग्लोबना लाफैयाखैमोन होनबा इंराजफोरा ओमफ्राय इ टाइमाव इसोर इयाव न' बां लुनानै जिखुनु माबाखौनो इसोर गावसोरनि खालामना लाफैजोबदोंमोन दा इखौनो मिउजियाम बानायना दोनबाय इसोर थांफिनबाय नालाय
तारमाने रहस्य जाना थालांबाय आरो नायनो फैयो बयबो दा नै जों सिङाव हाबलांनि र' मेन मिउजियामावथ' हाबनो मोनखाला खोनादों हो मिउजियामावथ' हाबनो मोनखाला नै न'आनो मिउजियाममोन आरो माने गोदो गोदायनि माबा माबि दंमोन इयाव ओमफ्राय दा जों नैयाव बेरायनानै थांसै नै बरिया साफा जागा जाना दङ ट्रेन खर' गोजासं ट्रेननि इन्जिन थाव गग्रा स्कुटारफोरा बरिया जाना दं सं माबायदि नुखो मोजां मोनदों जोंनि जायगायावथ' बेफोरबायदि पार्कआनो गैया ओमफ्राय माने बाक्सायाव पार्कआनो गैया बरिया बरियानो बिराद गेदेर गेदेर मेचिन दं नै बा पार्कआनो माने मेचिनजोंसो बुंजोबनाय नै बेफोरनोखा ट्रेनाव गाखोबाय ट्रेनाव फै गाखोगोन गाखोगोन नोंसोरो बाबा गाखोबायानो नै गोदोनि ट्रेन इंराजफोरनि गाखो गाखो गाखोग्राया नै इन्जिनआ सलायग्रानिया खैला सोग्रा नामायो ओरै माबायदि मोनदों गाखोनानै माबायदि मोनदों हा सलायग्रायाबो हाबबाय थां गोदोथ' खैलाजोंसो खारोमोन नालाय नै खिजानि गरम खालामना दोनलायनोसै नै साराया बा मा संजायोमोन लिवलाय सुक्रुमारि थाबजोबनाय गोजा सं मा मा संजायोमोन इयाव बा ओमफ्राय नैयाव नै थावनि मेचिन दङ माबानिलै बा डेन्जार डेन्जार बुस्थु दं नै साराखौ लाना थांनोसै नामा बे पेट्रल पाम्पआवथ' पेट्रल पाम्प नै पेट्रल सोग्रा नामा iya gaho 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 ngan lagi nama geli ini mau kude ultai lang wase gitu kan nama deh मालै इफोरलाय बा गाखोबायानो जों होख्लायखादो गाखोनाया डेन्जार माबा माबि इन्जिन टिनजिन दंजोबो आरो एख' मिथिना मोनला मामोन मा जायगामोन ना ओरैनोसो बानायना दोननाय पार्क ना माबा मोनसे रहस्य दं बै न'आव माने इन्जिन बायदिसिना दं आरो जों मिथिया माने जों इफोरनि सायाव भिडिअबो बानाया नालाय जिखिजाया जोङो आलासिनाव फैबाय नालाय ओरैनो बेरायफैदों आरो दा नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांबाय ओमफ्राय बुंफोरथिनो हायाखै मायाखै होननानै बुंनो मोननाय नङा मानोना जोङो इफोरबायदिनि सायाव भिडिअबो बानायखाया नालाय जिखुनु जाया जोङो बेरायफैदोंल' आरो नायनोल' फैदों ओमफ्राय नै थेंक्स फर भिजिट बा बिफाङा अरिजिनेल ना मायो बिफाङा हा नक्लिसो सिमेन्टनि मैखुना इनो मैखुना एम्बुआव थिखांदे एम्बुआव बाबुआलाय बाबुआ थाया मैखुन माबा एम्बुआव थांनाय एम्बौ खिथुआव ज' होयो फज' गिदिरसो हे एम्बौ गिदिरथाव बैबो साता गेदेरथार नै बैयाव मिउजियामाव दं मैदेरनि स्टेचु दं मैदेरनि स्टेचुनि आथिंनि खारायाव थाव दं ओमफ्राय मानसिया थाव बनायनि स्टेचु दं ओमफ्राय फेक्ट्रिनि माबोरै बानायनाय बिदि माबा दं माबोरै बैयाव थानाय फेक्ट्रिया इन्जिन ओमफ्राय आरो मैदेरनि माबा मोनसे दं आरो मिथिला नुवाखै नालाय ओइ गराय गारिखौ नुवाखै बिबारनि पार्कआव फैयाखै मा होनदों लहानि इन्जिननि पार्कआव फैदो बिबारनि पार्कआव थांखाबाय थायो नालाय लहानि इन्जिननि
गारि बोरायनि पार्कआव फैदो नाया माने सब इन्जिन गोजा आरो इखौलाय इन्जिन पार्क होना माथो होनबावनो नुवाखै बैलाय इन्जिन नै मटर रखम नै माने इ मानसिया इंराज ओमफ्राय इ मेसिनखौ सलायदो ओरैसो होननांसिगोन इखौ दा सोबाना फैनोलाय ओमफ्राय इ मा गराय गारिनि माबामोन मा होनो टेलर इबो नै ओमफ्राय इबो मा इन्जिन मिथिला आसोला नै लेगजान्ड्र बोरायदो नै ओरै डेन्जार मा मेसिन बायोबा इसोरसो मिथिसिगौ आरो होनलाय नै इयाव जाबाय स्कुटाराबो पाम्पसार जालायनाय गैलाना जोंथ' मोजां बुस्थु नाया फाल्थु सिनायगोन दाबो दंसो हा दाबो दं इयो दाउबो दङ दाबो अ दाबो इउज जायो ओं खोनाना दामानि इउज जायो होनलाय इनो जाबाय दा जोंनिया मेन मिउजियामखौ नुवासै न' सिंनिखौ बाहेरनि जोंना फायगवानो गैया गाबोन नायफैगोन र' गाबोन टाइम जाबाथाय नायफैगोन गाबोन बन्द सबनिया थां गाबोन बन्द आंनिखौ बिराद मोजां नुदों खिन्थु वा मा बिबारलै बिराद मोजां आरो बिबारा नै हाजो बायदि आरो बिफां गोजौनो गाहायाव आरो थाबायगासिनो जोङो दिगबयनि बिराद मोजां माबा दं सेरजा दं फेम्पा दं टब्लिस दं जथा दं बायदिसिना मेहेरगोनां नुथायफोर दं आरो फरायबाय थालालाय इंलिसबो रोङा नालाय हांसो बिदिनो बायदिसिना दं आरो दायो लोगोफोर गंगोत्री उदयन होननाय पार्कआव हाबफैलायबाय गंगोत्री ना गंगोत्री मिथिला जिखि जाया हाबफैबाय सोरबा लाइन मारिदो खोमा मिथिथला जों बेरायनोसै जोंहाबो कापोल्स हामा गान्दा सिनारिफोरा इयो मिउजिक गाबबाय दं गाजालै इयो मिउजिक गाबना आरो इयो जाबाय हाजो बानायना दोननाय डेन्जारलै इफोरसो आय मायो गिटारा इयो हे शिबायनो बेट आयौ गिलु बालु नै अरिजिनेल नुखादो खिन्थु नकलिसो खिन्थु अरिजिनेल नुखादो आयौ गिलु बालुयैनो बावो आंहाथ'फा ओइनो थाबायलां मोजां दो इखिजा दैमा जिरि बोहैलायदो ओमफ्राय ओरैहाय मावदो नामा इलाय ओइनो मैया मोसाखौ गाजा नुफादो खिन्थु आयौ इखिजा गुफा है हाबनो हानाय नङा गुफाया अबे नुवाखैमोन नै गुफुर कालार फोनना होदो माने इ मानसि फैबाल' गाबो आरो मिउजिकआ गुफा ये गुफा माबा सिंबानजिनि खिथु रखमसो होनदो आं इ पार्कआव फैनानै माखौ मोजांसिन मोनदों मा होनदो इ पार्कआव फैनानै माखौ मोजां मोनदों मिउजिक गाबबाय थानायखौसो मोजां मोनदों आंबो मिउजिकआ बेस्ट मा न' दं नै लोगोफोर मांकिस मांकिबो दं आरो नै गथ' बामलायदो मांकिया फिसाखो ओमफ्राय नै माबाबो ने
Ha? Coka baca nengah. Tahu jelung jeni nama. Ampai na nei daubo. Ampai ya beto nei. Maya gemu mukra nama. Sonani mukra ini na. Golden monkey se lanja danger kan. Atranu kada original nukayar na. Ha? Daubo pura tilang bay. Todong nama. Spiderman budong nei. Ha? Spiderman atingan bailang si Basyong. Mane parga purana jalang bay nama. Na godan baनायाखै jelung je मिथिलायफोरखौ नैयो मामोन बायलांबाय सं पान्दामोन नों खोथानाया पान्दा दं होननाया थैबाय सं ओइ नैयो मा ना बोन्दोयो आयौ एम्बुआ नै ओमफ्रायो पार ओइ नै पान्दायाव मासे दं Oh ini bayi gelinan bayi ne pandai ya. Ha kita tanah ni juga kay. Ini buat. Ha? Ini. Ma bayi di saja nanti ni buat. Ha kereu dong mana? Serai berhai berde, na bende manusia. Ya, ini jatuh. Iya mana? Baisang no. Tree house. Baisang no sun lai lang bay. Iya train. Digboy station bau se. Iya ma dong. Nih pibar no kumbane na den lai deh. Hei ini sikle malai dindang pindang zade. Moजां ना बुहुमावनो बिफाङा रज'ना दंब्रा नेचार बायना होनलाय सिख्लाया मुर्ति बानायना दोनदो पेन्देल बानायखाय माबायदि ना इदि दांनानै थार्मकलनि बानायनाय इ थार्मकल ओमफ्राय मा बुस्थुबा गोरा ibu thermocol sih. Thermocol nukli banai doonnaय. Buhum. Thermocol banai. Buhumanलाय. जोबबाय ना? खोनाबाय? ओइ लेसिखौ लाना फैनाय इयाव दखानाव 30 रुपिस लायो. हा? 30 रुपिस लायो. जोंनावनो 10 रुपिसावनो मोनोस'. ओइ लोंला दे. एसे दाम. नांथ'लायला दे. दैखौनो लोंनाया गाहाम जागोन दैयानो एसेबा 10 ताकानिसो 1 लिटार माने आधा लिटार मोनलायो दैखौनो मोनगोन इखो 30 रुपिस होना लोंस्लायस्लाय 30 रुपिसनि मिथाइ जानांबाय गथ'खौ नायथि आयु नों दानो मोना लोमजागोन दे जादो दे नोंबो Tula nanggen na zalaya menbra. Nengnya bilik na? Sungguhan sih. Mana ba? Mana mesti ba? Kita ubra, na? Lu sampai sih kok. Akan ni. Ay sama ya, kalau bedak lain kemana kena? Rồi. Chào bạn. Thằng lên chơi. Boria ra đâm monamonew थाबायनो. Ice cream जायै